हेलो फरायसाफोर वेलकाम टू बेक माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। अब्ला फरायसाफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। फरायसाफोर जों दिनै सोलोंगोन नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन गासैखौबो जोङो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे बिबारफोरनि मुंफोरखौ बर' आरो इंराजि रावाव जोङो मिथिनानै लागोन एबा सोलोंनानै लागोन। अब्ला फरायसाफोर भिडिअखौ स्किप खालामालासे अननानै नायलांजोबथ'दो बिदिब्ला। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। फ्लावार्स नेम बिबारफोरनि मुंफोर। र'ज गलाप बिबार ROSE र'ज माने गलाप बिबार। एल'टास फ्लावार LOTUS लटास। मेरिगोल्ड MARIGOLD मेरिगोल्ड फ्लावर। जास्मिन जास्मिन फ्लावर JASMINE जास्मिन फ्लावर। सानफ्लावर SUNFLOWER सानफ्लावर माने सान बिबार। नाइट ब्लमिं माने सेवालि बिबार NIGHT नाइट ब्लमिं BLOOMING ब्लमिं। डेइसी फ्लावर DAISY डेइसी फ्लावर। हिबिस्कास फ्लावर माने जबा बिबार HIBISCUS हिबिस्कास फ्लावर। लिली फ्लावर LILY लिली फ्लावर लिली बिबार। टुलिप फ्लावर TULIP टुलिप फ्लावर टुलिप बिबार। मिमोसा फ्लावर MIMOSA मिमोसा फ्लावर मिमोसा बिबार। सैफ्रन बिबार सैफ्रन फ्लावर SAFFRON सैफ्रन। फान्सी फ्लावर FANSY फान्सी। बटरफ्लाई फ्लावर बटरफ्लाई फ्लावर BUTTERFLY बटरफ्लाई फ्लावर। लेवेंडर फ्लावर LAVENDER लेवेंडर फ्लावर। रोजमेरी ROSMARY रोजमेरी।
Carnation, CARNATION, a carnation flower. Orchid, a orchid flower, ORCHID, orchid. Daffodil, DAFFODIL, daffodil flower. Dahlia flower, DAHLIA, dahlia flower. अब्ला फरायसाफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'नि उच्चारण एबा अर्थफोरा गोरोन्थिफोर जादोंब्ला बुंनायफोराव खेमाहा निमाहा होदो। मानो होनोब्ला उच्चारणफोरा बेलेग बेलेग जायो, सोरबा बेलेग बुङो सोरबा बेलेग बुङो, बेनिखायनो गोरोन्थिफोर जादोंब्ला खेमाहा निमाहा होदो। अब्ला भिडिअ'आ एसेनोसै। अन्नानै चेनेलखौ लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। थेंक्स फर वाचिं।